हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर बेयाव नायनै जोंहा आसाम पुलिसनि मोनथाम गोदान नटिस ओंखारबोदोंलाय लोगोफोर। बेयाव नाय गिबि नटिसआव आं नोंथांमोननो खिथाहरनो सानदों। गिबियाव फरायहरग्रोनो सानबाय। रिफारेन्स नटिस इशु बाय SLPRB conduct of written test 464/2021-175 dat 9/1/2022 regarding holding of written tests in connection with recruitments of 6,662 posts of constable ABUB, 813 posts of constables in APRO, and 788 posts of constable etc. in FNES, and 754 posts of constables or guardsmen under DGCD and CGSG. Due to administrative agencies, the written test will now be conducted in the following locations on 20 February 2022. नै बेयाव नै लोगोफोर बेयाव होनदों 6,662 posts of constable ABUB आरो 813 post constable in APRO आरो 788 posts of constable FNES आरो 754 posts of constable guardsmen under DGCD आरो CGSG नि जायफोर बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोन दा बिथांमोननि राइटेन टेस्टआ फैगौ 20 फेब्रुवारि 2022 आव जागोन होनदों। बिनिफ्राय एग्जाम सेन्टारफोरा बेयाव होनाय दं नै एग्जाम सेन्टारफोरखौ नायदो लोगोफोर। बेयाव गिबियाव एग्जाम सेन्टारा मोनब्रैल' होनाय दंमोन, नाथाय दा मोनब्रै बारायदेरबाय। टटेल 8 एग्जाम सेन्टार्स जाबाय। दा बे 8 एग्जाम सेन्टार्सफोरा मा नायदो डिब्रुगड़, जरहाट, डिफु, सिलचर, तेजपुर, गुवाहाटी, नलबारि आरो क'क्राझार। दानिया नैबे गाहायाव बक्स सिङाव होनाय दं all locations already selected by candidates। नोंथांमोनहा बेवहाय जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बे टाइमाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदोंमोन नैबे मोनब्रै एग्जाम सेन्टारखौ। बेफोरनो जाबाय तिनिसुकिया, हाफ्लं, बङाइगाव आरो नगाव। नाथाय नै बेवहाय निउ लकेशन्स where candidates will adjusted नै जुदि नोंथांमोनहा नैबे माखासे एग्जाम सेन्टारफोराव सुबिदासिन जायोबा नोंथांमोनहा बेवहाय हैनो हागोन होनदों। बाहाय मा दं नै नायदो डिब्रुगड़ दं, डिफु दं, क'क्राझार दं आरो गुवाहाटी दं। बेफोरनो जाहैबाय मोनब्रै। गासै दा एग्जाम सेन्टारा 8था जाबाय। बेनो लोगोफोर। दानिया नैथि नटिसखौ नायदिनि। नैथि नटिसआ जाहैबाय गिबियाव आं नटिसखौ फरायहरग्रोनो सानबाय। Reference recruitments of sub-inspector in APRO in preference to advertisement issued by Nong SLPRB REC SIC APRO 2018-63 dat 25 January 2019. The result of the written test held on 21 November 2021 has been uploaded in SLPRB website www.slprbassam.in. Candidates are requested to log in SLPRB website for detailed information. The PSD and PET will be held WEF 062-2022 at 4 Assam Police Battalion Headquarters, Kolipara, Guwahati. Shortlist candidates are required to download their admit cards 28 January 2022 by login SLPRB website www.slprbassam.in. To appear in the PSD and PET, candidates are requested to bring the original and photocopies of documents as mentioned in the advertisement at para port 127. Candidate passing difficulty in downloading the admit card may immediately contact helpline Nong 8826762317 or email to helpdesk@meetcard@gmail.com. दा बेयाव होनदों लोगोफोर नायदो
जायफोर बिथांमोनहा 21 नभेम्बर 2021 दाख्लिसो थांनाय नभेम्बरनि 21आव जायफोर बिथांमोनहा आसाम पुलिसनि एग्जाम होदोंमोन दा बिथांमोननि एग्जामनि रिजाल्टआ ओंखारबाय होनदों लोगोफोर बे रिजाल्टआ बे रिजाल्टआ आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइट नैबे www.slprbassam.in आव आपल'ड खालामदों होनदों नोंथांमोनहा बाहाय चेकिं खालामनो हागोन बिनिफ्राय बाहाय होनबावदों नै जायफोर बिथांमोनहा बे एग्जामाव पास जाबाय बे बिथांमोनहा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट माने पिएसटि आरो फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट एबा पिइटि खौ 6 फेब्रुवारि 2022 आव मोनब्रै आसामनि बेटेलियन हेडक्वार्टाराव खुंगोन होननानै बुंदों दानिया बेयाव होनबावदों नै जायफोर बिथांमोनहा बै राइटिं टेस्टआव पास जाबाय बिथांमोनहा 28 जानुवारि 2022 एबा दिनैनिफ्रायनोमोन बे बिथांमोनहा दिनैनिफ्राय गावसिनि एडमिट कार्डखौ नैबे अफिसियेल वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन होनदों बे अफिसियेल वेबसाइटआनो जाहैबाय www.slprbassam.in बेनो बे अफिसियेल वेबसाइटनिफ्राय गावसिनि फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकल एफिशिएन्सि टेस्टनि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन जायफोर बिथांमोनहा बै एग्जामाव पास जाबाय बेनो दा लोगोफोर बेनो जाबाय नैथि नटिस दानिया थामथि नटिसआव नायदिनि मा होनदों दानिया थामथि नटिसआ नायदो गिबियाव आं नटिसखौ फरायनानै खिन्थाहरग्रोनो सानबाय रिफारेन्स नटिस इस्यु वाइट नं SLPRB REC CONSTNGM AISF 377 2018 230 date 19 January 2022 regarding uploading of PST and PET results in SLPRB website in connection with recruitment of 2391 posts of constables UB and 4271 posts of constable AB in Assam Police in pursuant to advertisement that 25/4/2018 and notice addendum that 19 December 2019 and 813 posts of constable in APRO and 788 posts of constable in FNES in pursuant to advertisement that 18 February 2020 754 posts of constable and guardsmen under DGCD and CGSG Assam in pursuant to advertisement that 8/6/2020 154 posts of constable from SPOs against sanctioned posts of AISF battalion under DGCD and CGSG Assam in pursuant to advertisement at 13 December 2017 बायाव होनदों नै लोगोफोर बेयाव होनदों नैबे 2391 post constable UB आरो 4271 posts of constable AB नि आसाम पुलिसनि जायफोर बिथांमोनहा फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकल एफिशिएन्सि टेस्ट होदोंमोन बिनि रिजाल्टआ ओंखारबाय होननानै बुंदों लोगोफोर नोंथांमोनहा बेखौ नैबे अफिसियेल वेबसाइट www.slprbassam.in आवनो चेकिं खालामनो हागोन होननानै बुंदों लोगोफोर बेनो जाहैबाय थामथि नटिस दा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दा लोगोफोर जोबनायावहाय नोंथांमोनहा बेबायदिनो गोदान भिडिअ मोनबाय थानो थाखाय अन्नानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो एसेनोसै गोजोन्थों